তিনি ও খরবা ও ত্রিপুরা হাওয়া থৈ খিখলাইমানি ও খরবনি সাকাও তাই প্রতি বিশ্ব তাই 50,000 কে বাড়ি তুমছিন বরফ থইয়া বরফ বানা নাঙ্গিয়া দফানি সামু তাংथिनि বরফ বানা নাঙ্গিয়া নুখুঙো খেতা দুরুন দুরুন তংফানো খরব বসে আল বাইবা খরব বসে মাইকাই কিন্তু চানাইলে বসে বাঙু নাই ন নুখুङो खासिया बोसा बोथे गोबां हानलामा गोरै गा आनु खुङो मुतुय पाइपलाइन नङु आबन बागैनो दिनो अ त्रिपुरा हावो जिनो मानि मखल मुक्तुय कियरमा खायम्याङै दं तामने बागै हिंखाय अ मानि दुख कष्टनो बोसा बुथिरक बुजिया बोसा बुथिरक सिया आबन बाखैनो नुखुङो अ दुख कष्ट नुइतों तिनि त्रिपुरा हावो जों नुगुइतों बबो सावो जों हा माना नांनाय बबो सावो जों जत इलिगेल माग्रानो जों रोख्लान नांनाय बबो सावो सिनि जत मानथाय तिनि 10 तिनि सिनि CAB तिनि सिनि CAR जों कासना नांनाय हनि सालाय किन्तु तिनि ना आखाय साल ब्लेक डे जों जे जागा पालाय दङ जे जागा PSF इनिसियेटिभ नाहारे तिनि नाहाय 8 तारिख जानुवारि नो मुइतुनारगे तिनि ब्लेक डे तिनि पालायो आन आसक 12 लाख तिब्रासा नर तिनि बरो तिनि स्मार्टफोन दङ आ मोबाइल का जों सैलायो नि जों जाथिनि बागै थैनाय जाथिनि बागै थैनाय केदनर तिनि बरो तिनि त्रिपुरा गभर्नमेन्ट साव बरो 22 लाख रां कम्पनसेसन रोजाका हनो जों जखते नेशनल ह्यूमन राइट कमिशन कमप्लेन रहमानि आबो ताबुबो केस पायाखु चीफ सेक्रेटरी ब रिपोर्ट रहका नेशनल ह्यूमन कमिशन जेता बर 22 लाख रां कम्पनसेसन रखा हनो आं आबोनि आगोलो तिनि जे गुलि कबजानाय खासे आं जे बुंसाय थांमोनि बरनि कन्टेक्ट नाम्बार गोरैनै आं सोंफोरमालिया बरके कुकुबिदा रां मांखा प्लास जे आ जागावो दुखु मानाय र नक सबसा जांनाय र दुकान सबाय जांनाय र नर रांदा मांखा जुदिनो माया गै तहाकाय नर किसा नन मुं फायर फायदि आबोन परे जों नेशनल ह्यूमन राइट कमिशन जों आ रिपोर्ट रखना नां कारण ताम हिकाखाय जे चीफ सेक्रेटरी त्रिपुरा गभर्नमेंट जे रिपोर्ट रहमानि आ रिपोर्ट जोंनो ताइसा रहजाका नरक साइदा मान किबा नरक गदा गसि जे अ बरर कम्पनसेसन रोजांमानि मादा मानखा माया आबो साहरि हनै जोंनो ताइसा नेशनल ह्यूमन राइट कमिशन जोंनो आ रिपोर्ट रहजा ओमफ्राय ताबो सानामुख जोङो जों दिनैनो आखाय साल जों तामनो बागै खाखा दिनै अ खरबा गुलि कगजानमानि किबा TSF नेसु आदिना आन्दोलन खायमानि बर कि बन पार्सनल इंटरेस्ट नि बागै दा बर अ आन्दोलन खाय दिनै BJP जेसिनो बर खाय तंनाय दिनै IPFT जेसिनो बर खाय तंनाय दिनै CPM होनो जेसिनो बर खाय तंनाय दिनै कांग्रेस होनो जेसिनो बर खाय तंनाय बन बागै खे अ आन्दोलन दिनै खालायजाय गेदा अ आन्दोलन की TSF नेसु सिमिन खायो कि अ TSF सिमिदा दिनै अ त्रिपुरा हानो बसा
যদি ন অ দেশে রকম তিবা হানে বসা হাঙ্গাকায় নরমে থানে কোনো অধিকার করে তিবা হানে কক সানানো আগো কংমা সাউথিনি তিনি দপ হানা যদি ন ভিয়ংনা থাকা হাঙ্গাকায় হাইসে সাই থাंगनानै जोंनि आतावनो साइ थांमोन दप फासे पुइला बोलै आ दप फासे पुइला हांगाकाय उलसे आनि अर्गानाइजेशन उलसे आनि पार्टी हांगा तिनिना हाय जागाव যত पलिटिकल पार्टी যত अर्गानाइजेशन बा तिनि इनभाइट खायजाका हांगा अ इनभाइट खायजांगा जागाव तिनि संतांनि फाइ कक साइमिया तिनि गोबां बरक जे जों बर लिडार होनो जों सङै रहर जों तिनि पाब्लिक रक बंग थानो जों टक खालामनो जों केन्टु तिनि जों ताङै बाङै आ लिडारनि बुखुंनि थानो जों कक नाय माया हांगा जों अरनो साइमाना नांगौ तिनि दफा बर थाङै दं तिनि दफा बर जों तलांनाय आबन बागनो थाजों तिनि नेशननि भाइस चेयरमैन बो साइ थांगा जे तिनि अरा आचुगु तंनाय बरसे गुबुन दफाना हामजांनाय आमा खाखायो तिनि जे अरा तंनाय तिनि लिडार जे तिनि पाब्लिक जे अरा फाइ जे कामे आचन बरक तिनि जे अरा आचुग तंनाय गुबुन नरले गुबुन दफाना हामजांनाय रंनो होने आमा खाखायो तामन होनबा बुइनि आहायना तिनि बो सामुं हुमुं तंगु बुइनि आहायना तिनि कालि पाना थानानै जानानै इनभाइट तंगु केन्टु हायपन आबाद तरिया तामखा तिनि आनि खरक बा आनि ताखुरक तिनि गुलि ककजांमानि सालनो जों तिनि रोगै जों तिनि पालायना होनो तिनि अबश्य इम्पर्टेन्ट होनो जों फाय आबनो बागैनो जों तेबो तिनि खाखवारना नांनाय जों बरफ फाया तिनि उखलगो बरफ गरै आबो जों बोखा थैना तगिया जों जे बरफ सामुं खाय दङ अ बरफ गुबै सामुं न तेबो हाबा कलक हे तांगि थांमाखाखाय सालसारे जिनि ब साल काहाम फायनाय सालसाले दफाबा फियगजांनाय आसल बसरखा जे जों दफा कमासेने हिनि फायले केन्टु तिनि खरने खर दपानो लिडारनि दफान बागै सामुं खाय दङै तिनि दफार जगै दंनाबले तिनि सुनुगु जत जे जों सानमानि तिनि लगे लगे माया फनो तिनि आबनो जों तरख मानै दङ ओंखाय आबनो बागैनो जों तेबो सिना नांनाय जे तिनि पलिसि तामु मुइत तिनि पलिसि मेकार तिनि बागै तामु काहामदा खायथं हायमेदा खायथं ताखुरक जों आबो सिना नांनाय जों खोनावो सरकार थानि आइन मते जों सामुं खलायै जों दफारनो बागै खलाय दङ होनो केन्टु जों तिनि नुगौ आइन मते जिनि बर गोबां जागा जिनि गोलोजाक सामुं तांजोगै दं आबो जों साइमान हायबन तिनि नाहाय प्लेटफर्माव आकक रनो साननानै दिनिया फायनाय खोनानाय जुदिनो जिनि दफारनो बागै बुसुंनि बासाखाय जिनि दफारनो बागै हाइमिया पलिसिनि बासाखांगाखाय जिनि दफारनो बागै सोलोंना लामा थांथंगाखाय आबरक सालसाले बर कमरनाय आ गुबै अ पुइत अ फेक नटिसे जों बोसोर मा बुंनाय जे लाइ थाखा आबनो उखलुता नाहारि बोसगांसे आगुदि बोसगांसे नाहारि ताम खायमान बोसगाङो आ थोनानै सामुनो तांना बागै आ सामुं फोथांनो रमना बागै आबसे तिनिनि सिमि नर चक आउट खायदि तिनिनि सिमि आबनो सलामनि आं खोना ताम खायनाय आबसो जों मा खायनाय आबनो बागैनो दफार न आं मा साव तिनि जों नुगौ गोबां सेक्सन गोबां डिपार्टमेन्ट गोबां उनको ब्रान्च जों बाहायके डिपार्ट खायजाक दं जिनि बागै बाहायके सामुं फोथां ताजाक दं जों साइमानो ओंखाय जों आबनो तिनि जों बोखातेबो कुवार खाय जों सामुं फोथां मा तांनाय ताइ जों आ सामुंनो जों खलायते मा खलायो ओंखाय तिनि अबा हाय जरावो तिनि तेसाग्र
Oba hake utung naui, oba hake samung petang nau, tino os samung petang no kalai mani, abo belang ke kotor. Borok wan sugia, borok khoro busuk paino, madam sini tini o dosan jana borok da bangna abo borok wan sugia, toma kai, tini kubui, ane khorosa taku pano, bukha tom hakai, bono rigeui pano, borok khoro khanama paino, borok aga paisok painai. Abo se kubui, borno ringui, invite khayui, borno ro tubui supni puno lap kerui. Bini bukha se tongna nangu, borok khanama paisok aga sok paina nangu. Abo ne bagino tini jenor or tini sok painai, nor no pelai ke, pai khulaya, hamai maru. Tai TSF, oba hake no komoria. TSF na sabai na bagai, kebama, swatana painai. Kentu TSF tai komoria. Tamu bagai, tini thajeng sai thaga TSF ni ada gro. Jeta leadership bo boron thang ka TSF ni thangu. Kubui ko kabo, karon puila puru. Tases student organization. Student organization TSF na sabai na bagai. Dal bidal, student organization atake hawo. Kentu borok tini na hai salo. Guli kok zaman nunggu, borok tini subungi tomu. Tamu bagai tini borok pai bukau, khuluk kok sai mia. Abon ma bujung ma wan sutai kelai. Abon bagai no takuk tai bukuk. Norono tebo pai pela hamai maru, norok je dino orang thango. Sari ko orang putolo. Nor kawan song thani bakata thidi khanan chiminang samung khainai anu to phano bagai khani se norok ila prima senai hai kese tini chate thumung brung tong phano a chate tebo pohor ne botebo sunnai chate thuyabo chate tebo sunnai o hom sana sung yagoma tinai jotone dai to hom sana yagotinya ni bagai abon bagino anggo je CAB jeng bahage andolon khaika CAB CA bahage pasangka abono bisik ang explain khalia karon khlaima thangka tamo khai abono dukho nango anu bororo সরকার আসুগি তঙ্গ সুদুসে ও CAB নীতি কক saya o CA নীতি কক saya hengkakai tabu jeng tamu wan sok teklai abo sing sina nango bono responsibility tongo Jadi dolphan bagai ain haime salam zakhan kakai bor abno bridge khaina ni abno stop khaina ni abo sabong dai to abno bagai se jeng leader huni jeng songir horu borok tini patia borok sarkar borok dolphan bagai sarkar borok dolphan bagai se borok samuma khlaine abo judi no borok khlaya ngakai borok responsibility abo abno bagai no tina asem kok salia tebo kebama kok sana tongo tini ni ahai salo hai na hai tini jeng jai sini takuk guli kok jang nai borni mungno hai na kai se mutunar gai bong nukhuna hai na hai mutunar gai tini ang kisi sa kok samo baino orono virus ni